जगन फंका हाम তিনি 25 तारिख मार्च 2023 सारिखनि 3टानि समायाव सिमना विधानसभा केन्द्रनि बिसिं खालायजाक मुराबारियाव KHA दुमानि पान्दा खालायजाकनाय त्रिपुरा मथा BWRWI नि बिसिंथि KHA दुमानि पान्दाव जत वारियार्स रक न फाइ मानजाकनार बागै हायना हायताइसा मुइतो खालाय रिजाओ तिनि चिनो पान्दाव फाइ मानजाकनाय सिनि बरंगनान MLA बिश्वकेतु बर्मा MD उमा शंकर बर्मा ताई आं साकबायथां ताई चिनि ताई गोबां लिडार्स रक ब्लक कमिटी डिस्ट्रिक्ट सेंट्रल कमिटी YTA TWF नि लिडार्स रक दंनाय आबनि बागै आमसेनि जत लुकरंनो तिनि KHA दुमानि पान्दाव फाइ मानजाकनाय गयाव नजर सेमना थांनाय साननैनि सिगां पादलफैना जेबाबे त्रिपुरा मथा ताइचिनि ब्रै बदल हानिया साखा अमाहायखे ताताल खायै जे कग्रक सामनि अबननो जों सुक्रबैसों सालायनाय बनि बागै जत चिनि वारियार्स फाइना बागै गयजाव हाबाय।